ini cini bebagra sawin man bebagnyo tiri oh hani busarak sika wansu punar rengka saiman bele tabuk ba kebang mat cini tiprasani bisingono zara power lobe ক্ষমতানি লোভে রাংনি লোভনি বাগে যিনি রোমান স্ক্রিপ্ট গসে आंबो जों साविमानो जों तिप्रासांगै जिनि दायित्व जों हानि बसांगै जिनि ताबुक तिनिनि सिमि जों अपान्दानि बिसिंतै जों जत तिप्रासारक समाय ताङै माथानाय जे बोसेगांनि एडिसि चंमारियो जदिनो जिनि बबाग्रानि एग्रीमेंट केन्द्र सरकार जे खायजाकमानि आबोनो नों गसै आंकाय जिनि बबाग्रा जे सानमानि डाइरेक्ट फंडिंग एडिशनल रांरिमानि आबोनो नों गसै आंकाय जिनि रोमान स्क्रिप्ट नों गसै आंकाय पारा बिसिगो फायै जिनि तिप्रासारनि बत्ता साननि जों मासानाय ताखरो बुखरो खबरदार निनि तिप्रासारनो नों जुदि सिनि आंकाय निनि तिप्रासारनि मानथानि बागै नों खक थाइसा कक साइमाय आंकाय नों पारा फायै तिप्रासारनो तैसा फेमलगै जिनि एडिसि हापांगो फाइनानि बागै नों बत्ता सानपाय दिनि जों मासानाय जों खोनाय दंले गोबां मा बांलादेशी जे बांलादेशी ताबकबो बांलादेश इलेक्ट्रिकल बिल फायो अमहाय बररग एडिसि दखल खायनाय हिनो आबोनि बागै आं सावो खबरदार जों जत हजाक मा दंनै एक जों कुनो दिनो बांलादेशी रनो एडिसि दखल खायनानै रिया ताखरो बखरो जत हजाक दंबाय रे आनि सलाय उक्लो कगनारनाय सिनि बबाग्रा सं दंबायखो आं अ कयेकटा पॉइंट कक साविनो नरनि बुसिकांगो हायनो हाय बबाग्रा आयु लक्थं ते तिप्रास दफा आयु लक्थं हिनिनो आनि ककरनो पारिसिनाय जत काहाम क्रं तंफायजि आनि तिप्रासारक जों अ एडिसि 2026 नि बिसिंगो जिने अ हा दफा मो थांजानाय जाथाय केने सिनि बबाग्रा सामुंखाय दङ ताबानादि जों तेयसा एडिसि हापांगो आजुगै तिप्रासारनि जत मानथाय सकथाय आबो बेबालदो जिनि बबाग्रान बिसिं तिरि जागनाय आमसु नंसितों जतनो हामबाय बबाग्रा आयु लक्थं तिप्रासा दफा आयु लक्थं खुलुमबायका Belai hambai sini hasteni Minister of State sini Bormano sar bisikitu da Bormano bini nangkuk mani kok sini buskango sawi kendara mani bagai faide seng tabo ojarawo seng tabo kisisa seng lelalai pelai genai moni bagai sini Tripurani hasteni resap kreng sini Bormano jeng Sorgosri da Bormano ojarawo sini buskango bini khorang geti baike sono resapi kendara panya bagai ang ojarawo bono ya paru Sekang Puila, Chini Bobagran. आपका अकाउंट अपग्रेड हो जाएगा टू कैनरा क्रेस्ट इट इज आवर मोस्ट प्रीमियम सेविंग्स अकाउंट ये फॉर्म लीजिए और ऐप चेक कीजिए पासवर्ड क्या है? Our wedding date. सर आपकी सिग्नेचर यहाँ पे चाहिए प्लीज ओपन द ऐप